사습 마니아 뉴이어슬리 사습 자동 풀게로 ôi câu lại hay ba Rừng kẹp là vậy Rừng này rừng iku bad he jamba Be bike na broka kar jai jamba Nung kisne Hất Kisne kenapa kisne bayi nama Good on that's good Okay Ayah ôi sumla jamba gila ses ôi jamba lasalai Halang tawa apa saya itu ini bahu lagi kelang ses ôi phạt quá Kisne kadang laksai Hasun kadang jamba lai Hasu aksi ôi phun bây giờ phun ôi jamba ini nih đừng lahan jauh saya coba kalang lain nih Gideng dana Ayah jamba kira nak kalam lai ôi kira nuah deh Maru rau labai thai bra Salai ne chinba chinnaनै Gaवनो सासेजोंबो थिनबाय दाना गिदों Gini babu Gini Aku tuh baru nunggu seundang ang नै नोंनि अननाया गिना जाम्बालाय आं प्रफेसनेल बाइक राइडारसो Nih ini ngeliat dah Hone mati boy kau nih Kokrasan Gosaigaosimlo नाय जाम्बा मासबां स्मुथ सालायो आं गारिखौ Oh babu Cuma kota mita Ela मोजां नालाय smooth जाखागोन आरो मा जेसेबांखि थेरा बाइकआनो जा लामा मोजाङाव smooth जाखायो जाम्बा नोमफा नों मा नोमफा बेलाय हामगौ बिदि होनो नोंहालाय मानोथो जाथारै खोथा बुंनांगौ जाखो हनै जाम्बालाय हनै नाहर आगदाथिं इस लस जाबायलै जाम्बा नों अहा नाहरनो थिननायाव थाब नाहरनांगौब्रा दासो अहा होनबा जाबाय बे गारि सालायनाया नाहरनो हायो नामा जाम्बा बेलथायगोनसो माथो बिदिबा आं नुनानै मालायनो देखायनो हायाबा लस मोनथारोलै आङो ओइ दा बायदियाव सापस आं नोंजों थिगसे नांलायनानै रागा जोंलायनानै नोंखौ बेयाव गालांबायलायनो नों मानो मारैजाय थांगोन ओमफ्राय नोंनावथ' थाइसेबो गैखाया थांनो लामा आन्दायदों आंहा थाबाय होननानैबाबो थांगोन आङो जेब्लाखि सहैया आरो नङाबा दामफारजों गाखोलांफागोन हनै फाग्ला जिबौआ हे गैला सेस खावब्ला नों रेडि ना रेडि नाथाय खालि एसेल' जिउ गोनां थानो लुबैयो बियो आंनि आखाइनि ओंख्रि संनाय जायखौ जानानै मानसिफ्रा एबा बोलोगोरा जायो नङाब्ला सिरि जालाङो अराय समनि थाखाय हिर' बेनो जोबथा खाबु दाबो सम दं खिरखिया बैयाव गेटआ बैथिं हाबाखौ कर्टआव खालामना लादो जाम्बा फट'खौ आं खेबगोन आरो इडिटबो खालामना होगोन नङा जुदि आं दिनै खारो अब्ला जिउ जोबजासिम खारबाय थानांगोन मैनाथिनि थाखाय आं गासैखौबो मावनो हायो नांगौबा आंनि जिउआनो जोबथों नोंना जिउ जोबबा सोरखौबा ला जाम्बा बुंनो फैयो बावहाय खावब्ला अननानै सांग्रां जा आफानि संनाया जोबोद भारत बायदि जायो प्रेसार कुकाराबो आफाखौ गिजेनो नोंखौ मोजां मोनो नाथाय नोंनि आफाखौ गियो बेलेन्सआ मोजांथ' नोंना आसोल फारसेथिं मोजां मोननाय फारसेथिं आइसिइउ आरे बियो ओंख्रि ना अमानि आदारसो बेलाय मास्टार बाबु बेखौ मास्क गानहोना जाहोदो माबा गेस लिक जानाय बायदिसो मोनामबाय बेस्रा गथ'आ जानो हानाय नङा सिरि था नों जाम्बा मास्क गाननानै मारै जानांगौ जाखो नों जेबो मिथिया नों सिरि थानायानो गाहाम बियो मोनामनाय नङा बियो मोनसे इमोसन जाम्बालाय इमोसनानो बिदिबा आरो जानांगौबा मा जागोनलै हे इसोर मैनाथि सरि इन एडभान्स जुदि आं माबा जायोबा आरो मैनाथि आं थांना थायोबा आंनि नोंजों हाबा जागोना रोखाखा नाथाय आरो जुदि आं थैयोब्ला आंनि मबाइलखौ सोमनानै दाहोखा ए आंखौ मा मबाइलनि फाग्लासो सानखो ना माखो नोंनि बे मबाइल गोजामखौ लाया माथो आं लाबाबो नोंनि लेपटपखौसो लागोन खावब्ला प्लिज अननानै सामससेल' जा फुरा प्लेट दाजा अननानै रुल्स आर क्लियर फुल प्लेट नो पानी नो ड्रामा बे रुल्स ना सुसाइड नट बेलाय दिनैनि बे एपिसोडआव जों नुनो मोनगासिनो खावब्ला फारसे संला मास्टारनि ओंख्रि संनाय देरहाबा मोनगोन मैनाथिखौ आरो जेननाय जायोबा मोनगोन एम्बुलेन्स लागाव बैसागु जाम्बा बक्स जाबाय थागोन माबायदि ओंख्रिया आं मा जाखो हां लानो हायासै हां सौथेजोब्बाय आयु हा गोसा आयु हे गैला सेस लागाव बैसागु खावब्ला मा जाखो माबा मोनसे बुं मानो सिरि
ओइ बिगुर मिनि लावखोना माखोब्रा बेलाय मास्टार बाबु खावब्ला हें जाबाय खोमा खावब्ला माबायदि मोनदों आं बबेयाव दं जाखो आं थैबाय नामा थेंक गड आवाज ओंखारबाय माने आसोला गोथाङैनो दं गोथाङैनो दं बिगुर नाथाय आंना देहाया जाला पेरेलाइस जानाय बायदि मोनजोब्बाय आं थेंक गड खावब्ला आंहालाय बेखौनो गिबायसोमोन मास्टार बाबु आंनि बादिबा बियो टेस्टखौ पास जाबाय एफाग्राब डेन्जार जाग्राखौ बियो जानायनि उनावबो थैयाखै बियो थोंगोन हिर' जायो खावब्ला नोङो आंनि ओंख्रि संनायखौ सहायना जानो हाबाय नोङो सासे हिर'सो इउ डिजार्भ मैनाति मा सैथोना सार ना बियो ओंख्रिनि साइड इफेक्टसो नामा आंथ' दाबो बिसासखौनो खालामनो हायाखै ना गोदोनि हंला मास्टार सारा गैला जोबगासिनो जानो हाथाय गागोन होननाया दलि दङ बेनो नाथाय दा एसे गुरै जाबाय नों टेरेन्सखौ कमप्लिट खालामनो हामारबाय खावब्ला नों आंनि हिर'सो सना आइ लाभ इउ I love you too सना लागाव बैसागु एबारथ' हाबा मोनजासिगोन खावब्ला आरो मैनाथिनि हाबा आरो हाबानि कार्डआव ओरैबो लिरदेरदोब्रा स्पेशल थेंक्स टु हंला मास्टारनि काटेनक खाने ने हमको मिलाया आरो गाहायाव लिरबावदो डु नट ट्राई दिस एट होम ने टेंगार सिं औ फंला सार मा लानानै खारनो नागिरदों नोंलाय आंथ' खालि मेम'रिसो लाना थांनो नागिरदों ए नोंना मेम'रिया फैसानि नटसो होमबा मास्टार बाबु होमबा मा रिफान्ड होफिननांसिगोन नामा खावब्लाया थैयाखैना ओहो नोङो खामानिखौ हाफ मावदों बिनि थाखायनो फैसाखौ हाफ मोनगोन हाफ फैसा प्लास एसे खावब्लाजों मानो जिफिनजानाय आरे आं मालाय मा खालामनो बे हिर'फ्रा थैखाया हाजारखि बुथार एसे जिउ थाबानो थाखाङो